बे बुहुमाव कुनु गोहो गैया जाय बर' बिजोंखौ फोथैनो धंस खालामनो खैसारि खालामनो हागोन। आथिखालनि माहाजोन जोंनि बर' सुबुंफोरा गावनि गथ' गथायखौ मानि थाखाय बर' बिजोङाव फरायहोआ? सार दिनै 67थि बर' बिजों सान, बे बर' बिजों सानाव नोंथाङा गासै बर' हारिखौ माबा मोनसे फोरमायनो सानो नामा? दिनै बर' बिजोंनि सोलोंथाइया 60 बोसोर बारनानै 61 बोसोराव आगान होबाय। दिनैनिफ्राय 60 बोसोर सिगां 1963 मायथाइनि दिनैनि 18 मे खालार खालि बै समनि आसामनि गिबि मन्त्रि रुंसारि बिमला प्रसाद चलिहाया बिमा रावखौ गुदि फरायसालिनि सोलोंथाइ हिसाबै गायसननानै आसाम सरकारनि गभर्नर नटिफिकेसन फोसावदोंमोन। दिनै फैयै फैयै बे बर' बिजोङा 60 बोसोर बारनानै 61 बोसोराव हाबबाय। दिनै मिरु बर' थुनलाइ आफाद आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गुवाहाटी जिल्ला बर' फरायसा आफादा जथायै खोला गुवाहाटीनि गुवाहाटी नोगोरमानि बिखायाव थानाय दातालपारा गामिनि बे दातालपारा सरजनी क्लाबनि लांगोनायाव जोङो सानसेनि हाबाफारिजों बे सानखौ फालिदों। बे साना सरासनस्रा बर' बिजों सान फालिनाय नङा। बेयो बर' बिमा राव बिजोंखौ फोजोबस्रांनो थाखाय आथिखालनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सरकारा जा खैसारि खालामदों बिनि एगेन्स्टै बेरेखा खालामनाय फालिथाय। मोनद' मिरु बर' थुनलाइ आफादा मिरु एबसुआ जोंनो मोनद' आयदानि सायाव गोख्रोङै सोंखारिनो थाखाय बे फालिथाय जोंनो बिथोन होदों। बेनि थाखाय जों बेयाव फालिदों। आरो दिनै बर' बिजोङा 1963 मायथाइयाव गायसनजानानै गुदि गेजेर गोजौ फरायसालि बारनानै दिनै गंसे नङा गंनै नङा गंबा मुलुगसोलोंसालियाव बर' बिफान जाबाय। गुवाहाटी नोगोरमायाव गंबेसेबां बर' फरायसालिफोर जोङो गिबियाव दिनै जोंनि गेजेराव नुजाफैदों गायसनगिरि बै समनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि लोगोसे मोनसे समनि आसामनि हा मन्त्रि आरो सोलोंथाइ मन्त्रि थानेस्वर बर' सारा फैदों। दिनै बिबुंथि होबाय थादों बिथाङा। बिथाङा 1981 मायथाइयाव साहा गुवाहाटीयाव गंबा आरो खोला गुवाहाटीयाव 50 गुदि फरायसालि बर' बिजोङाव गायसनदोंमोन। बे समायाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि रुंसारि रामदास बसुमतारी, गाहाय नेहाथारि रुंसारि मुंख्लं बिउराम बर' आरो थानेस्वर बर' सार बिथाङा जोंनि गेजेराव फैदों, लेक्सार होबाय थादों। बिथांमोना गुवाहाटीयाव बर' रोङि बर'फोरनि गेजेराव बर' रावखौ फोथांनो थाखाय जोंनि बे खोला गुवाहाटीयाव गिबि गंबा गुदि फरायसालि, बिनि उनाव 1982 मायथाइयाव आरो गं6 गुदि फरायसालि गायसनदों। गं11 गुदि फरायसालि गायसननाय जादोंमोन। बिनि उनाव गं3 गेजेर फरायसालि, खेराइकुसि गुवाहाटी बर' एम इ स्कुल, सम्बापति बर' गेजेर फरायसालि आरो बाथौफुरि बर' गेजेर फरायसालिखौ 1985 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। बिनि उनाव 1988 मायथाइयाव बाथौफुरि बर' गोजौ फरायसालिखौ गायसननाय जादों। 88 मायथाइनिफ्राय गोलाव बोसोर भेन्सार रां गैयालाफानो रां मोनालाफानो फोरोंगिरिफोरा गावखौ बावसोमनानै 2013 मायथाइयावसो बाथौफुरि बर' गोजौ फरायसालिया मिथिलाय जादों। दा दिनै जोंनि गुवाहाटी नोगोरमायाव गोबां बर' बिजोंनि गुदि फरायसालिया बायजोब्बाय। गं6सो मिरु जिरु सोलिनानै दङ आरो गं2 गोदानै भेन्सार फरायसालि गायसननाय जादों। मिथिंगापुरि कपाल बर' गुदि फरायसालि आरो नैबे जोंहा मानिनां आसाम बिधान सभानि बुंथिगिरि स्पिकार बिश्वजित दैमारिनि न'जों नांजाबना थानाय बिउराम बर' गुदि फरायसालि। बे गं2ल' भेन्सार गुदि फरायसालि। केराकुसियाव थानाय गुवाहाटी बर' गेजेर फरायसालिया बायलांबाय गथ' गथाय गैयैनि। सम्बापति बर' आरो असमिया बिजोंनि मिक्स मिडियाम बे माने गेजेर फरायसालियावबो बर' बिजोङा देग्लायनिफ्राय बायबाय। दा बाथौफुरि बर' हाइ स्कुलावल' जोङो 5निफ्राय 10हालागै सोलिगासिनो दङ। दिनै बर' बिजोङा फैयै फैयै देग्लायनिफ्राय मानिनां भारतनि गेदेमा गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मदिनि दैदेननाय भारत सरकारनि बिथोन लेखा
NEP 2020 गेजेरजों बर' रावा देग्लायनिफ्राय 10 आरो 12 थाखोआव बिजों हिसाबै गनायथि मोनबाय। देग्लायनिफ्राय फैगौ समनिफ्रायनो आं जि समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिबानाव दंमोन बे समावनो जोङो आर्ट्सनि गासै बिजाबखौ राव सोलायनानै हायर सेकेन्डारि काउन्सिलाव जमा होदों। 50% 50% कमार्स आरो साइन्सखौ राव सोलायनानै दोनखादोंमोन। दा जोंनि थाखाय सुबिदा जाबाय जे जोङो हायर सेकेन्डारियाव बिजों हिसाबै देग्लायनिफ्राय फरायनो मोनसिगोन। बर' बिजोंनि थाखाय गोबां मुंख्लं जानायफोरनि सायाव मानसि बुंनो सानो नामा? बर' बिजोंनि थाखाय मुंख्लं जानायफोरनिसिम दा बर' बिजोंनि जायफोर 1961 माने जोंनि 1963 मायथाइनि 28 मेयाव जायफोरनि नाजानाय जुजिनाय बावसोमनाय गावनि जिउखौ दान होनायनि सोलाय जों बर' बिजोंखौ मोननो हादों। बर' बिजोंनि सोलोंथाइ जानायनि थाखायसो जों बायदिया बा हाजार दिनै गुदि गेजेर गोजौ आरो जौसिन फरायसालिनि फोरोंगिरि कलेजनि प्रफेसार लेक्सारार मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार लेक्सारार जानानै जों गावबा गाव मोजाङै बोथिसे मोनजादों। गावनि बिसि फिसायखौ जरासे मोजाङै गाननो होदों। गावबा गाव थानाय न'खौ पाक्कानि न' बिल्डिं लुनो हानाय खाबु खालामनो हादों। बे बर' बिजोङा दिनै धंस जानायनि जोबस्रांनायनि लामायाव फैदों। आथिखालनि आसाम सरकारा 6 थाखोनिफ्राय बर' बिजों असमिया बिजाबाव इंराजि बिजाब जाबसिननानै होदों। सानखान्थि आरो बिगियानखौ नै दाखालि एप्रिल दानाव हाजार लाख बिजाब राननानै हरदों। नाथाय फरायसालिफोराव रावबो फोरोंनो हायाखै। मानोना गुदि फरायसालियाव जेनेरेल इंलिश फोरोंनाय फोरोंगिरि गैया। गुदि फरायसालियाव इंलिशखौ मोजाङै फोरोंनाय जाया। 1 2 3 4 5 इंलिशाव मोजाङै फोरोंग्रा फोरोंगिरियानो गैया गुदि फरायसालियाव। गुदि फरायसालियाव जुदि इंलिशखौ मोजाङै फोरोंनो हायाब्ला गथ'फोरा जुदि इंलिशखौ मोजाङै सोलोंनो हायाबा 6 निफ्राय माबोरै मेथ्स बायदि एफा गोब्राब आयदाखौ साइन्स बायदि एफा गोब्राब आयदाखौ माबोरै इंलिशआव फोरोंनो। बिनि थाखायनो दिनै आसामनि मोनफ्रोमबो साफ्रोमबो गावनि बिमा राव मोजां मोनग्रा आफाद गौथुमफोरा गोख्रोङै आसाम सरकारनि बे थांखिनि बेरेखायै गसंनो थाखाय थांखि लादों। आरो दिनैबो मिरु बर' थुनलाइ आफाद आरो मिरु बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद गुवाहाटी जिल्ला बर' फरायसा आफादा जथायै बे 61थि बर' बिजों सानखौ फालिनायजों लोगोसे गोख्रों सोंखारिनानै खुद्रिनायजों जों दिनै बे जथुम्माखौ खुंदों। आरो आसाम सरकारखौ दिनैनि बे खुंनायनि गेजेरजों बे सोंखारिनाय आरो बे बेरेखा जोङो बिबुंथिनि गेजेरजों जों खावलायनो लुबैयो जे आसाम सरकारा थाबैनो फैगौ 10 साननि गेजेराव इंलिश बिजाबफोरखौ बोखांना लांनांगौ आरो फैगौ 20 साननि गेजेराव आगोलनि बायदि बर' बिजोंनि सानखान्थि आरो बिगियान आयदानि बिजाब साफायनानै सेबखांनानै फरायसालियाव राननाय राहा बे जोंनि जोबथा खावलायनाय। कुइसनानो जाहैबाय जोंनि बर' बिजोङाथ' आथिखालाव जेखे मेखेनो दं, नाथाय माबायदिबा थांना थागोन एसे बुंनो हागोन नामा? दिनैनि तारिखाव बर' थुनलाइ आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बारग' दैदेनगिरि हाथियार जुजिनानै बर' हारिखौ उदां खालामनानै जुजिबोनाय BLT NDFBनि बारग' दैदेनगिरि सोद्रोमा साफ्रोमबो बर' गुदि गेजेर गोजौ जौसिन फरायसालिनि फोरोंगिरि कलेज इउनिभार्सिटि प्रफेसार लेक्सारार साफ्रोमबो जुदि गावबा गावनि गथ' गथाय बिजि माने फिसा फिसौखौ जुदि बर' बिजोङाव फोरोंनो सत बांसा लायोबा बे बुहुमाव खुनु गोहो गैया जाय बर' बिजोंखौ फोथैनो धंस खालामनो खैसारि खालामनो हागोन। आथिखालनि माहाजोन जोंनि बर' सुबुंफोरा गावनि गथ' गथायखौ मानि थाखाय बर' बिजोङाव फरायहोआ? दिनै सोरहाबा रां दोङो, सोरबा प्रफेसारा 2 लाख 1.5 लाख, सोरबा मास्टारा 80,000 90,000 मोननानै इंलिश मिडियामाव फोरोंदो, जोंहा बुंनो गोनां गैया। किन्तु दिनैनि तारिखावबो 80% 90 खोन्दो बर'फोरा गावनि बिमा रावजों फोरोङो। 20%आ इंलिशाव फरायनानै IIT इन्जिनियार जानानै डाक्टर जानानै IAS ACS जानानै हादोर आरो बुहुमाव थांना थाहैथो जोंहा बुंनो गोनां गैया। बर' बिजोंजों बर'लेण्डआव आसामाव 80% बर'आ बेयावनो थानांगोन, बेयावनो जानांगोन आरो बिसोरो बर' बिमा रावजों सोलोंनानैनो जों थांना थागोन। दिनैनि तारिखाव माननीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीआ
जे मोनफ्रोमबो रिजनेल लेंगुवेजाव IIT आरो मेडिकेल एडुकेसन थाखाय बिथोन होजोब्बाय बे समाव बर' बिजोंखौ फोथैनो थाखाय मदद खालामनायखौ जों फोथायो। बर' बिजोंजों फरायनानै साख्रि मोननाया गोब्राब नामा सार? गोब्राब जेबो नङा। बहुत हाजार हाजार प्रफेसार लेक्सारार जाबाय। जों बादिया जुदि बे समाव थानेश्वर बर' सार, बिउराम बर', रामदास बसुमतारी सारमोना जों खालामना बेयाव नैबे आंनि दाथालपारा गुदि फरायसालिया मोसौ गुलि बायदिमोन 87 मायथाइयाव। बे स्कुला मा जादों नों नायनानै थां फंबाय। आरो बे समाव जुदि जों गुदि फरायसालि जायामोनबा जोंखौ जुदि गुदि फोरोंगिरि खालामोमोनब्ला आं बर' हारिनि बर' थुनलाइ आफादनि एफा गोलाव बर' साहित्य सभानि बिबान लानायाथ' गेदेर खोथा। गामियाव बाक्सायाव हयथ' रिक्सा सालायनानै गेलामाल दखान होनानै बहाबा थेला सालायना जानांगौमोन जों बायदिया। नाथाय बर' बिजोंनि थाखायसो जोङो गांसे गाननो हादों, गांसे मोजाङै गावनि माने बिसि गथ' गथायखौ गानहोनो हादों, थानायनि गंसे फाक्का न' लुना लानो हादों। गतिके बेबायदि बर' बिजोङा जोंनि मेगन सिगाङावनो धंस जायोबा बेखौ फोजोबस्रांनो थाखाय सोरबा हिमन्त बिश्व शर्मा, सोरबा डाक्टर रनज पेगुआ खैसारि खालामबा बेखौ जोबथा हां थानायालागै जों बेखौ बेरेखा खालामलांगोन।